सिगांनिफ्राय एसेबां ओइनाय खालामबोबाय बेनो आंखौ निमाहा होदो आरो बे संसाराव नों बायदि अनसुलि बिहामजो मोननाय नङामोन बोथोरफोराबो गाज्रि गोसोखौनो आं माबा बोरैबासो मोनदों फै आरो उनाव थांना फैनोसै आंबो माथो बेयावसो दं मा खामानि मावदों एसे फुलाव दै होदों आब'आलाय ओइ रुमाव दं आइ बिथिं फैलाय माथो आंनिसो फैदो फै फै जिराय फै फै जिराय फै फै नों जिराय नै जिराय आइ सिगां साहा फुदुंना लायनोसै होनबालाय दै लाना फै खौराङालै मोजाङानो दं दासान्दि आं आरो दिनै गोसोखौ मायबा मोननायखाय नोंसोरनावनो एसे फैबाय आंहाबो नै फिसाज्ला हैनोसैनो बिराद मायबा मोनग्रा जाबाय बिहामजोआबो दुखुथिया थानाय ना नै दैया लोंदो दे रथ'लाय बिहामजो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन आं बिहामजो नोंखौबो फै मा बाथ्रा दे जलाय नै दैया लोंदो बिहामजो आं नोंखौ माबा मोनसे बाथ्रासो बुंनो फैदोंमोन मा बाथ्रा आं गोसोखौनो माबा बोरैबासो मोनदों जायनि जाहोनाव आं नोंसानि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंना होयोमोन बेफोरनि थाखाय आंखौ निमाहा होदो बिहामजो नाङा आइ बेफोरबायदि गोरोन्थिया बयनियाबो जाखायो आंखौ निमाहा होदो बिहामजो आंखौ निमाहा होदो नङा आइ नांलाय खमलाय गैयाबा न'खराव संसारानो जानो हानाय नङा आंखौ निमाहा हो बिहामजो आंखौ निमाहा हो जाबाय थाबाय बेफोर बाथ्राफोरखौ बावलांनानै गोदान बाथ्रा सावरायनोसै दे बयनावबो दुखुथिया थाखायो जेरै जोंनि न'आवहाय बेफोरबायदि खामानिया जालांदोंमोन गुबुननि न'खराव जाहाथे जायाबोजों फैयो जाहाथे रंजा मिनि खुसि थाबानो जायो बेफोरबायदि एरना होनाय बाथ्राफोरखौ नोङो नागारदों आब' आरो लाग्राफोराबो लानो नाङामोन दा आंनिनो गोरोन्थि दङ आरो बेयावहाय आब' बेफोरबायदि बाथ्राखौ आं दिनैनिफ्राय नागारसिगोन आंखौ निमाहा होदो आब' आंखौ निमाहा होदो दे जागोन बयनावबो थाखायो निमाहा होनाय लानायफोरा दे बयबो दा खौसे थानोसै दे आब' आब' जों दानिया बयबो खौसे जाना थानोसै